खुलुमबाय लोगोफोर, दिशानि गोदान मोनसे भिडिअआव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आं मोनसे ब्लग खालामनो होननानै आगान सुरदों। हयथ' बे ब्लगा दिशाजों सोमोन्दो गैया आरो दिशानि बिमाजोंबो जेबो सोमोन्दो गैया। बियो आं मोनसे जिनिसखौ हाइलाइट खालामनो होननानैसो, जाहाथे मोनसे खामानिखौ हाइलाइट खालामनो होननानैसो आं बे ब्लगखौ खालामदों। जाहाथे नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो सोरनिबा जिउआव जाहाथे बियो मैखोमै हेफाजाब होगोन। थिग बेखौ लानानैनो आं बे ब्लगखौ खालामनो सानदों। दा ब्लगखौ खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट, बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव जाहाथे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामालाबानो थानो नाङा। अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, आं जे भिडिअ खालामनो होनदोंमोन, आं बे जायगायाव सफैबाय आरो दा दिन्थिलांसै। सि सोंदों। दा जोंना गाहाय सि सोंग्रा आदाया नैबेनो। आदाजों माखासे खोथाफोरखौ मिथिना लानि। आदाया बे खामानिखौ माबोरै रोंबोखो? माखासे रोंबोबाय, बिदिनो मास्टारफोर लायनानै सोलोंबाय। साननैसो। औ, आरो नैबेफोरखौ बानायनाया सोर बानाया? बेफोरखौथ' जोंनो गावनि गोसोजों मेलेमजों जुजिनानै बानायबाय लायनानै। बिदिब्ला नोंसिनि आखाइजोंनो बानायथारदों, औ, नङासै? बे जोंनि आखाइजों बानायजोबनाय। आरो बेफोर बानायनायावबोथ' खरसा थांदों जानांगौ? थांदों। मथा मथि बाव खरसाव जोंनाव दंफां बायनायजों अस्त्र बायनायजों 8-9 हाजारसो थांदों। आरो आदानि लोगोआथ' बेनो सासे आदाया। औ, नोंसोर सानैजोंनो मावो। बिनि सिगां नोंसोर माबाफोर मावोमोन नामा आदा? मावनाया जों सिगाङावलाय मा मावोमोन, जेबो मावा। बिदिनो खस्थ' खालामनानै जायोमोन। हाग्रायाव बिदिनो सानफा साननै बन लायलाबायनानै जायोमोन। फिसाफोरखौ फोरोङो, बेबायदिमोन आरो दाथ' नोंसोर थांनांला? दाथ' जों थांला। बेसेबां बोसोर जाखो बेखौ मावनाया आदा? जों थाङैया दा बेखौ मावनाया बोसोरब्रैयानो जाबाय। औ, दा बाव जिरायनाया जों। औ, बेखौ मा होनो, बेनि नामखौ आदा? बेखौ जोङो द्राम होनो आरो। द्राम। सि सोंग्रा। औ, बिदिनो ओरैनो सि सोंनायावथ' बेसेबा गोलाव लांदां जायगा नांलायलायगौ, नङा होमबा? औ, सिगांनि समावथ' बिदिनो लामा सिथ्ला गुवार गोलाव नांगौमोन। औ, गोलाव सोंनानैसो गोलावै थोरोमोन। दा बिनि थाखाय जेन'बा नैबे एसे सुबिदासिन हिसाबै। नोंसोर बेखिनि न'आवनो बे सिखौ सोंनो हायो ना? हायो, खुनुरुखुम बेयावनो थोन थोन। हिनजावफ्राबो बावनो सि दायो, थेवलनै थेवलनै। आदसा। ओमफ्राय जोंबो बावनो थोन थोन मावो। बिदिबा बाजैमोनाबो गासिबो बावनो मावजोबखायो, नङासै? गासिबो मावजोबो बावनो। जेरावबो थांनांला। जेरावबो थांनाङा, अखाबो सिया। जोबोर मोजां खायदा जादों आदा, बाख्नायथाव बेफोरो। दा ओमफ्राय मा मा सि सोङो? जोंथ' आगरबो सोंथ'नाय जायाखै गासिबो, खालि बे लागाय लाथाय माथा सोङो आरो जों। औ, बेल'। न'खराथ' सोलियो बेजोंनो? खुनुरुखुम सोलियो। गथ' गथाय फोरोंनायावबो हेफाजाब होबाय न'आव थानानैनो। जोबोर मोजां रायजोफोर, बे खामानिया। नोंथांमोनाबो सोलोंनो गोसो दंब्ला बे आदामोनजों कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांमोना फ्राय बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैनि सिगां बिथांमोना जेबो मावामोन बुंदों। बिदिनो हाग्रायाव थांनानै बनफोर लायनानै गावसोरनि उदैखौ फोलोमोमोन। दा बे खामानिखौ रोंनायनि उनाव बिथांमोना फ्रायनो न'आव थानानैनो रांखौ आरजिनो हादों आरो न'खरखौ खोब मोजां न'खर बानायलांनो हायाब्लाबो गथ' गथाय फोरोंनानै सिगांनिफ्राय साबसिन संसारखौ सोलिबोनो हादों। दा जेखियानो जाया मानो,
बे सोलोंनायावबो एसे सासे गुरु दङ बेखौ बिथाङा बुंदों बे गुरुनि थ्रुयैसो बिथाङा रोंदों आरो बिदिनो आगरफोरखौ सोंथ'वाखै होनदों आरो बेखौ मा होनो बे सोंनाया बे बिदन बे बिदननि रेटआ मा रोखोम नोंसोर सोंनायाव मा रोखोम लायो? दा जों गांसेयाव 50 थाखा लायो ओमफ्राय नो खायनायखौ जों 400 लायो आरो। आदसा बिदिब्ला नोंसोरो गांसेयाव 50 नो खायनाया एक्सट्रा 400 नो खायनायाथ' बे कमप्लिट जेसेबां होआ मानो जेनेबा गांबेसे होआ मानो बिनि सायाव जाबाय ओमफ्राय माखासेया सि हिसाबै बे 50 थाखाया गांबेसे होयो बिनि सायाव गांसेयाव 50 थाखा खरि ओरैनो नोंसोरनो बे मोनसे दख'नाखौ सोंनो बेसे गोबाव समाय लायो? रासो खायनाय मानाय जों सोंनाय नो खायनाय रासो खायनाय गासै 2.5 दिन लायो एखमबा समाव बिदिनो खुन्दुं गाज्रिफोर सफैयोब्ला सानथामानो लायो बेबायदि आरो। मोजां बिदिब्ला होमबालाय हाजिराया थायो बिदिनो खुनुरुखुम एखमबा समाव दिनावहाय 250 गोलैयो एखमबा 300 गोलैयो बेबायदि। ओरै सि दानायावबो खामायदारनो हाबाय बाजै मोनो। आगरफोरखौ होफैब्ला हागोन ना हाया नोंसोरो आदा? हागोन लासैनो दा ओरैनो बिदन गामसा जोमग्रा बेखौ सोङो जाहैबाय नङा होमबा? नायदो रायजोफोर नैबे आदायाबो खोब मैखोमै बे खामानिखौ बाहागो लानानै मावफागासिनो बा सानैबो दा मास्टार जाबाय बिसोर गुरु जाबाय दा सोरबा सिसु जानानै सोलोंनो गोसो दंबा बिथांमोनजों जगाजग खालामनो हागोन। बिथांमोना गावसोरनि बुद्धिजोंनो बे खामानिखौ मावदों आरो एसेल' नायदेरनांगौ जादों होननानै बिथांमोना बुंदों। नैबे जाहैबाय बेखौ मा होनो? महर बानायग्रा नोनि महर आरो बियो बे जाबाय क्रिल सोग्रा क्रिल बेनिफ्रायसो बाव बानायनो हागोन नालाय। बावथ' नुदों बबेबा गिदिंदों बबेबा गिदिङाखै बे दोनलाय लालाय थारमाने नैबे दख'नानि गाब लायो गाबा लाया बदलायलायनानै महर सोलायनाय रं सोलायनाय। जोबोर मोजां। नोंथांमोना मानोथो मोनसेल' मा होनो बेखौ द्राम बानाया? दा जोंहा बेखौ थाखा फैसानि खोथा दङ बेखौ बानायनायनि थाखाय थाखा फैसा हायैनि थाखाय जों बेखौ मोनसेल' बानायनाय जाथ'दों आरो न'आबोथ' मोनसेनिल' बानायखानाय खुनुरुखुम जों बेखौ थाखा फैसा गारनानै एसे फैसा माबानानै थिं बायबाय दा बेजोंनो खुनुरुखुम सोलिनानै दंथ'यो आरो बर्थमान। खुन्थियाथ' गासिबो औवा खुन्थिया गोजाजोबसो दंफां बायनो हायाखै। खामानियाथ' दैज्लां मेसेंनि खोथा गैया खामानियाथ' दैज्लां मेसें सोलियो जोंना। बाजैयालाय बहाथो ना मोनखो? जाम्फैयाव मोनदों सारनानै। दाबो ओंखाम जायाखै नामा? जाखांबाय। नै बे बाजैमोन सि दायो। बेखौ मा दख'ना होनो बाजै? बिदन बेबो बिदन। आरो गांसे दख'नाखौ दानो सानबेसे नांगौ? 1.5 दिन। गोसो होनानै दाबालाय सानसेजों हायो। गोसो होनानै दायोबा सानसेजों हायो। बेजों लोगोसे संनाय खावनाय माखासे खामानिफोर थायो। बेनि थाखाय बिथांमोना गांसे दख'नाखौ 1.5 दिनजों हायो होननानै बुंदों। बिदिनो मोनसे दंबावो नै बेयावबो दायो बाजैमोना दिनैबाव खालिथ' गावसोरनि जिसु दायो बेखौ। आरो बेबायदिनो गोबां एखमबा लाइन जानानै थाफैलायखासै मानसिफोरा सि सोंनो होफैनाया। दा बिदिनो नै बिदिखौ दोनफैग्रोनांगौ जायो। सासेनि दं नै सानैनि ओमफ्राय साथामनि दं। खुन्दुंफ्राबोथ' दंफैजोबखायो। खुन्दुंफ्रा सेस नैबाव थिग दंफैजोबखायो। बे मानसिफ्रा लाबोयो आरो लाबोनानै होफैखाजोबनांगौ। जेखियानो जाया मानो जोबोर बाख्नायथाव खामानिखौ बिथांमोना मावगासिनो न'आव थानानैनो जे जोंबो नुबोदों
बे आदामोना खस्थ'खौ आंबो नुबोदों आरो बे आदामोना बिराद खस्थ' खामानि मावबोनानै न'खरखौ खुंबोदों। दा खस्थ'ब्लाबो माने सायख्लुमाव थानानै मावनाय खस्थ' आरो सिगां समाव जे खामानिखौ मावदोंमोन बिसोर सान्दुं अखा गोलोमदैजों खामानि मावनानै बिसोर न'खरखौ खुंबोदोंमोन। आदानि नामखौ मा बुङो ओरैनो? बिजय बसुमतारी। बिजय बसुमतारी। गामिया? फानबारि, निउ फानबारि। फानबारि। पस्ट अफिस? कसुगाव, बैरालि। औ। जिल्लायाथ' क'क्राझार। एखे। आदानि नामालाय? राजेश बसुमतारी। गस्ला गाननो हाला आसोलफ्रा जेरावबो थाङाना मेजेम जाबाय बावनो जिराय मावबाय थानाय मानसिफोरखौ नुयोब्लाथ' लान्थाथा जोंनि हाग्रामा सार बायदि नुलायलायखासैसो। माखासे मिनिनायनिबो खोथा बुंदों रायजोफोर। मा आदायाबो सोलोंदों नामा? नायफैदों आङो बेखौनो मोजां नुनानैहाय। आदसा नोंथाङाबो सोलोंनो गोसो दं नामा? सोलोंनो गोसो दङ नै। बिदिब्ला नायफैदों ओंखायनो जोङो जिरायनानै। दे मोजां, बयबो सोलोंनांगौ रोंनांगौ आरो न'आव थानानैनो रां आरजिनो हानायनि खामानिखौ मावनो लानांगौ। बिदिब्ला बारा गोलाव खालामला आदामोन, जोबोद गोजोनबाय नोंसिनि भिउखौ होनायनि थाखाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजोफोर। दा आदामोनजों आङो गोबां सोंनाय फिन्नाय खालामबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा। आं बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोगोन। बेसिकेलि ब्लगआ आंनि फिसाजोनि मुङै, नाथाय बे चेनेलखौ आंनो हेन्डेल खालामो। जुदि नोंथांमोना बयबो मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो बेबायदिनो दिशा ब्लगआव चेनेलखौ नायनो होनाय भिडिअफोरखौ नायनो दाबाव। गोजोन्थों। बर' हारिनि जै।